खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि बिजनि दखरा एबसुआ 50थि थानाय जखन्थाय खुंफुंदों चिरांनि बिजनि दखरा एबसुआ सानसेनि हाबाफारिजों दखरानि सिङाव थानाय मोनजिब्रै दालाय आफादफोरखौ लानानै बनजार दालाय एबसुनि सिङाव खुंफुंनाय जायो। गिबिसिन हाबाफारि लांगोना बेखेवनाय हाबाफारिखौ मावफुंना होयो बानजाय आफादनि मासिगिरि धनेश्वर बसुमतारिया। लोगोसे आफादनि फिरफिलाखौ बिरहोजेनो बिजनि दखरा एबसुनि आफादगिरि सुबिलाल दैमारि मुंख्लंफोरनो बिबार बावजेनो बिजनि जिल्ला ट्राइबेल संघनि आफादगिरि नागेश्वर गयारी बडफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सावगारियाव बिबार बावजेनो चिरां जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि डक्टर रेडियकन नार्जारिया। फोरमायनाय बादिब्ला सानसेनि बे हाबाफारियाव आफादनि फिरफिला बिरहोनाय मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनायनि अनगायै दालाय आफादफोरनि गेजेराव काबादि गेलेनाय बादायलायनाय हानजा सावरायनाय बादायलायनाय थान्दै मेल आरो 50थि थान्दै जखन्थायजों लोब्बा लाखिनानै गं बाजि आलारि बाथि फोजोंनाय बायदि हाबाफारिफोरखौ लानाय जादों। बिजनि दखरा एबसुनि आफादगिरिया फोरमायनाय बायदिब्ला गोबांथार आयदाखौ लानानै थान्दै मेलाव सावरायनाय थांखि लानाय जागोन होननानै फोरमायदों। 50थि थान्दै जखन्थाय बे 50थि थान्दै जखन्थायखौ बनजार दालाय एबसुनि सिङाव थानाय नैबे बनजार स्पर्ट्स क्लाबनि गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारिजों दिनै खुंफुंगासिनो दङ। दिनैनि फुंबिलिनि हाबाफारि बायदियै दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिला बिरहोनाय लोगोसे मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनाय आरो बड'फानि मुसुखायाव बिबार बावनाय बे हाबाफारि जोबनायनि उनाव दालाय एबसुनि गेजेराव आइजोफोरनि काबादि गेलेनाय बादायलायनाय बे सोलिगासिनो दङ। दा बेनि उनाव जोंनि दालाय एबसुनि आफादगिरि नेहाथारिनि गेजेराव हानजा सावरायनाय बादायलायनाय हाबाफारिया जागोन। गेरेमसा बर' माहारि दानाय आथिखाल आरो इयुन नोजोर बिनि टपिकनि सायाव सावरायगोन। लोगोसे मोनाबिलियाव आलारि बाथि फोजोंनाय आरो थान्दै जखन्थाय बे जागोन। दा जोङो सानसेनि हाबाफारि लानानै बेखौ गाजा गोमजायै खुंफुंगासिनो दङ। जोङो देग्लाय बोसोरारि जुथुमा बा कनभेनसन हिसाबै जोङो सानसेनि हाबाफारिजों बेखौ खुंफुंनाय जादों। दा जोङो जोंनि थान्दै मेल बेखौल' लानानै आरो मोननैसो बादायलायनाय हाबाफारि लानानै बेखौ खुंनो जोङो सावरायनाय बायदि थि खालामदों। आरो बे सानसेनि हाबाफारियावनो जोंनि हारि दानायनि जिफोर हाबाफारि फैगोन 2022 मायथाइयाव जोङो बिजनियाव बिजनि दखरा एबसुआ फरायसाफोरनि थाखाय सोलोंथाइनि थाखाय मा हाबा मावगोन बिनि थाखाय जोङो थांखि रनसायनानै लागोन। लोगोसे समाज दानायनि थाखाय जोङो मा हाबाफारि मावलांगोन बेखौ जोङो थि खालामनानै लागोन। आरो जोंनि गासैबो बिथिङाव हाबा मावनो थाखाय जोङो थांखि रनसायनानै दोनगोन। आरो 2022 मायथाइयाव जोंनि हाबाफारिफोरखौ जोङो जागायगोन। जोंनियाव गोबां जेंना दिनैसिमबो दङ। सोलोंथाइनि जेंना जोङो दाबो जोबाखै। गोबां फरायसालियाव सिंगेल टिचार जानानै दङ। गोबां फरायसालियाव सानखान्थि फोरोंगिरि गैया, बिगियान फोरोंगिरि गैया। बिनि थाखाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा सरकारखौ नारसिननो थाखाय हाबा मावनांगौ। लोगोसे जोङो नुदों सोलोंथाइनि थासारियाव जोंनि फरायसाफ्रा दिनैसिमबो दिनैनि बे साइन्स एन्ड टेक्न'लजिनि जौगानायाव AI नि मुगायाव गावनि जि फिउचार केरियारखौ साना लाबानो गोबां बायदिसिना थासारिजों गफबनानै जौ जुवा मेला फोरबोजों गब'नानै गावनि केरियार लानायखौ बावगोमालांनायखौ जों नुनो मोनदों। दा बेखायनो फैबाय थानाय समाव जोङो फरायसाफोरनि थाखाय हाबा मावनो जोङो थांखि लागोन। लोगोसे जोंनि समाज बिथिङाव नायोबा जोंनि उन्दै बैसोआव हाबा जानाय दासिमबो जोबाखै। खोमसि फोथायनाय जोङो दासिमबो जोबाखै। जोंनि गामि ओनसोलाव सोलिगासिनो दङ। जोंनि समाजाव गावनि उन्दै गथ'खौ गारनानै गुबुनजों खारफालांनाय संसार सिफायनाय बे हाबाफारिफ्रा जोङो जाबाय थानायखौ नुदों। बिनि थाखाय जोङो हाबाफारि लानो थाखाय थांखि रनसायनानै लागोन। लोगोसे जोंनि समाज बिथिंखौ नायोबा फुजा मेलाया थांनाय 5-6 बोसोर सिगां बिजनि ओनसोलाव जोबोद आब्रुथि गोनाङै सोलिबायमोन। बेवहाय सोरखि खेला गैया, जौनि आड्डा गैया, बेवहाय माने जायखिजाया रोखोमनि खेला गैया, बेबायदियै मोजाङै सोलिबायमोन। नाथाय देग्लाय जोङो नुबाय राजखान्थियारि बायदिसिना थासारिखौ लानानै जोंनि ओनसोलावबो सोरखि खेला होनाय, जुवा होनाय बे थासारिफ्रा सोलिगासिनो दङ। दा बेखायनो फैबाय थानाय समाव बिनि हेंथायै बा बे सोरखि खेला जौ जुवाया बन्द' जानांगौनि थाखाय हाबा मावनो जोङो थांखि रनसायनानै लागोन। जोङो बेखौ थि खालामगोन। नङाबा जोङो फिउचार जेनेरेसना आन्दायगोन। दिनैनि AI मुगायाव जोङो मोजां लेखा फरायनो ना जौ जुवाजों गोदोनानै थानो, जोङो गावनि केरियारखौ मोजाङै दानो ना जोङो बायदिसिना बेबायदि ड्राग्स जुवाजों गोजोनानै थानो, मेलाजों पिकनिक स्पटजों गोदोनानै थानो।
दा बेखायनो जोङो बेखौ थि खालामनो थाखाय फैबाय थानाय समाव हाबा मावनो थाखाय जोङो थि खालामगोन। लोगोसे जोंनि रांखान्थि बिथिङाव दिनैसिमबो जौगानो हायाखै, दिनैसिमबो जोङो मोजां न'आव थानो हायाखै, दिनैसिमबो जोङो थुरिनि न'आव थिं खाबथानाय न'आव थानो गोनां जायो। बेखायनो जोङो रांखान्थिखौ खोमथा खालामोबा, न'खरा रांखान्थि जौगायोबासो गावनि इयुन जोलैखौ मोजाङै दानो हागोन, गावनि गथ' गथायखौ मोजां लेखा फोरोंनो हागोन। दा बेखायनो जोङो बिनि सायावबो जोङो गोथौयै सावरायगोन आरो थांखि लागोन। आबादारिफोरखौ लानानै जोङो मा हाबाफारि लानो हायो, लोगोसे जोंनि हारिनि जि जेंनाफोर, बे जेंनाफोरनि सायाव गोख्रों आरो गुवारै सावरायनानै थांखि लानांगौ दङ। दा सोलिगासिनो दङ मोनद' जौगाखानाय हारिनो ST होनायनि बाथ्रा सोलिगासिनो दङ। आसामाव ग्रुप अफ मिनिस्टारा एसेमब्लियाव उत्थापन खालामनानै दोनबाय, बेखौ जायखिजाया समावनो बेखौ भारतसिम दैथायहरनो हायो। दाखालि पार्लियामेन्ट सेसनाव नुबाय, लकसभा आरो रायजो सभायाव मोननैबो हाउसाव बियो रायखांजादों आरो बेखौ दिनैसिम जोंनि मोननैबो हाउसाव बियो दिनै फुटाब जानानै थाहैबाय, बेवहाय सावरायजानाय आयदा हिसाबै थाबाय। बियो जायखिजाया समावनो मोनद' हारिनो ST होनाया जानो हागौ। दा बेखायनो जोङो बिनि फारसे गोख्रोङै सोमावसारनो थाखाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो CCTOAखौ खावलायनानै जोङो थांखि लागोन। लोगोसे जोंनि बे मोनद' हारिनो जुदि ST होयोबा जोंनि थासारिफ्रा मा जागोन, जोंनि एडमिसननि जि रिजार्भेसन मोनोमोन जोङो STPनि, जोङो साख्रि बाख्रियाव रिजार्भेसन मोनोमोन, NIT IIT डक्टर इन्जिनियाराव जों जेरैहाय ST खथायाव एडमिसन मोनोमोन, बेखौ जोङो मोनहैया जागोन। आरो जोङो जोबोद गिखांदों, जोंनि ओनसोलाव जोंनो आनडिभाइडेड गवालपारानि राजबंसिफोरनो STP होगोन, लोगोसे मरान मथकनो STP होगोन। दा बेबायदि जायोबा जोंनि BTC ओनसोला फैगोन 2030 मायथाइयाव गुबुननि आखायाव थांगोन। दिनैहाय जोङो बर'आ दासिमबो जोबाखै, सिङाव सोलिबाय थायो। नाथाय बे थासारियाव मोनद' हारिनो ST होयोबा फैगोन 2030 मायथाइयाव BTCनि सिटआ गुबुन हारि जागोन, बेखौ जोङो रोखा रोखायै नुहुरदों। दा बेखायनो जोंनि दिनैनि राजखान्थिगिरिफ्रा माबे नोजोरजों नायदों जोङो बेखौ हमनो हायाखै। बिथाङा गावनि गादिखौनो खोमानानै लानो थांगासिनो दङ। दिनैहाय 2030 मायथाइयाव बिसोरो देरहानो हायाबाबो, दिनैहायथ' मोनफ्रोमबो समस्तियाव BTCनि 40टा समस्तियाव गुबुन हारिनि भटारा बांसिन गोजा। बर' लायोबा बिसोर देरहाजोबो। आरो बेखौ षड़यन्त्र खालामनानै फैगोन 2030 मायथाइयाव बेखौ दिसपुरनिफ्राय षड़यन्त्र खालामनानै गासिबो समस्तियाव गुबुन हारिफोर देरहाहोगोन, गोदान STखौ देरहाहोगोन आरो BTCनि सिटआ गुबुन हारि जागोन। बेखौ जोङो रोखा रोखायै नुहुरदों। दा बेखायनो जोङो खावलायदों, जायफ्रा दिनै NOC हरदों आरो दिनै हरनो थाखाय खोथा होगासिनो दङ, हरबावगोन बुंगासिनो दङ, बिथांमोना बे बुंनायखौ दिनैनिफ्रायनो स्टप खालामनांगौ। जोंनि फिउचारजों, जोंनि इयुन जोलैनि भबिसतखौ जाहाथे खोमसि खालामनानै दागालां, बेनि थाखाय खावलायबाय। नोंथाङा गावनि गादिखौबो खोमानानै लागोन, लोगोसे जोंनि फिउचार जेनेरेसननि गासिबो खोमानानै गालांजोबगोन। बेखौ जोङो गोख्रोङै नोंथांमोनखौ खावलायबाय, जाहाथे बेखौ बन्द' खालामो। लोगोसे हा हु जासिना होनो नागिरगासिनो दङ। हा हुखौ जोंनो होलांबाय ट्राइबेल बेलेन्स ब्लक दानानै, नाथाय दिनै ट्राइबेल बेलेन्स ब्लकआव जुदि बिसोरनो हानि मोन्थाय होयोबा जोंनि बर' हारिफ्रा बहा जोङो बेहाय सिकुट खालामनानै दोननो हागोन। दिनैसिमबो मोन्थाय थासेयावबो, बिसोरनो हा होनो मोनिनि मोनसे आयेन थासेयावबो दिनै जोंनि ट्राइबेल बेलेन्स ब्लकआव इनफ्रस खालामनानै गोबां गुबुन अनाथ ट्राइबेलफ्रा बेवहाय रायजो जागासिनो दङ। आरोबाव जुदि जोङो बिसोरनो अफिसियेलि जुदि हानि पाट्टा होयोबा बेवहाय जों जेबो खालामनो हाया जागोन, दाउसा मौरिया जागोन, जोंनि हाखौ बिसोरो सेग्लोबजोबगोन। दा बेखायनो बिनि फारसे साननानै जाहाथे बैफोर हारिनि थांनानै थानायनि, हारि रैखाथिनि आयदायाव नोङो जाहाथे आखाइ होआ। राजखान्थि खालामनो नांगौ, राजखान्थि खालामनो माबे थासारिजों राजखान्थि खालामो बे नोंनि खोथा, नाथाय हारि दानायनि, फिउचार जेनेरेसननि लामा गोथेनाय आयदाखौ लानानै जाहाथे राजखान्थि खालामा। बेखायनो साफ्रोमबो राजखान्थिगिरिफोरखौ जोङो दिनै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों खावलायहरदों आरो साफ्रोमबो रायजो राजा, साफ्रोमबो सानसुमैफ्रा बिनि फारसे गोख्रों नोजोर होनानै बयबो बिनि हेंथायै बाथ्रा बुंनांगौ दं होननानै जों सानो। बेखायनो जोंनि सानसुमैफ्रा हारसिङै सिरि थायालाबानो, दिनै गोबां इउटुबारफोर दं, बर'नि गोबां दिनैहाय सानसुमैफोर दङ, नोंथांमोनाबो जाहाथे मोनद' हारिनि ST होनाय, लोगोसे दिनै गुबुन हारिफोरनो हानि मोन्थाय होनो नागिरनाय, बिनि हेंथायै बाथ्रा बुंनांगौ आरो जाहाथे जोङो बयबो खौसे जानानै बेखौ रैखाथियै दोननो हायो, बिनि थाखाय बयबो खामानि मावनांगौ।